खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आं दिनै आबैमोननि थांनो ओंखारदों। बिसाथिनि आंनि आबैमोनहा दिनै बाथौ फुजा होयो बेनिखायनो बेयाव थांनो ओंखारदों आं। बाथौ फुजा होनायखौ नायहैनो माबायदि होयो आरो नोंथांमोननोबो देखायगोन माबायदि। बाथौ आर'जबो दङ, नोंथांमोननो बाथौ आर'जखौबो एसे खोनासंहोगोन माबायदि जोंनि गवालपारानि बाथौ आर'जखौ नोंथांमोनाबो एसे खोनासंना लादो। फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फुजायाव थांफानोसै। आं दा मादै माने थांगासिनो दङ आंनि आबैमोननियाव। आं दा आबैमोननि न'आव सफैबाय। बेवहाय गामिनिनो मादै आरो बाजैजों ओंख्रि ओंखाम संनो थाखाय फैदों। बिसोर मैगं खागासिनो दङमोन। मानसिफोरा फैथ'वाखैमोन बे समाव, फुंमोन नालाय सफैयाखैमोन रावबो। बाथौ आर'ज रोजाबग्रा सुबुंफोराबो सफैयाखैमोन बे समाव। बिसोरो केमेरायाव फैनो लाजिसोगारो, बेनिखायनो बाजैया मिनिगासिनो दङमोन। बेयावनो दिनै फुजा होगोन। बेवहाय आदैजों आरो मादैजों फुजा होगासिनो दङ, बाथौ फुजा। नायदो नोंथांमोना एसे फुजा होनायखौ। बिसोर सानैया आंनि आदै आरो मादै, आंनि आफानि फंबाय बियो। बे बाथौ फुजाखौ शिवरात्रि समावनो होगोन सानदोंमोन, नाथाय बै समाव टाइमफोरा मिलायाखै, बेनि थाखायनो दिनैसो होनाय जाबाय बाथौ फुजाखौ। आदैजों मादैजों दा फुजा होगासिनो दङ। जोबसिगोनानो आरो फुजा होनाया। फुजा होनाय जोब्बानो बाथौ आर'जखौ रोजाबसिगोन। बिथांमोना सफैना दंखायो, जिरायनानै दंखायो, रोजाबनो रेडि जाना दंखायो। सोरबाफोर बाथौ फुजा होयोबा बिथांमोनखौ बुंहरनांगोन, बिथांमोना जोबोर मोजाङैनो बाथौ आर'जखौ रोजाबो। खोनासंना लादो नोंथांमोनाबो एसे।
라나 들어. 내 마마 손도 봉아 디야. ओंखाम संगासिनो दङ 알아. 마마 손캉바이? बिलाथि संगासिनो दङ नोंसोरनाव 알아. आरो दालि संगासिनो दङ 지금 미니는 온 거로 나마. 인감고도 가야 돼, 카티요. बे दुखायनाय आरो बेहाय दङ आलु बान्दाकबि मटर 왜 달리고? बेहायनो संगोन जों दालिखौ 응. मा आरो खालामना बेसे नायनाय दांना नायनाय Mangkri sumdo adi. Bandakobi baca. Bandakobi, alu, motor. आरो बिलाहि ताबु Baca songna tuh nama. Ay, deh kesana. Tonda jibu hapne hinu pos na dulu sebelum sama. Apa lu dua kemun? Aku lu tengah ke mana? Makan pun ada. Mana bang mau takun? Kalau lu saya nanti habisku. Makan kok kesel. Makan ke sini kan dong. Masih lu. Alah makan ke sini siapa lang lang. Cici takun bigo kasih. Kalama desina. Mas kan apa nang bun lah, nang maksudnya. Ah, gede mas tunggu labna no. Mas nang udah lada bro. Halo, iya lu. Video lada lah jadi bro. Oh, jadi memang baca lah. Oi, babu. Nah,